गाइस बैसागु बोथोराथ' खाथिनिख्रुइ खाथि मोनफैथारबाय ओमफ्राय गोबाङानो हाल्ला जागासिनो जे लांगा दख'ना गोदान गोदान मोनैनि सोरबा गामसा आर'नाइ सोरबा आर'नाइनि वासकट ना मा बुङो हौवासाफोरनि बेफोरखौ मोनैनि गोबां हाल्ला जागासिनो नङा होमबा बैसागु बोथोराव गाननो थाखाय नंगौ बयबो बैसागु बोथोराव गोदान गोदान बुस्थु गाननो लुबैयो गोदान गोदान दख'ना बायदिसिना गाननो लुबैयो बेफोरखौ मोनैनिनो सोरबा रागा जोंनानै दङ सोरबा दुखु मोननानै दङ स' आं मोनसे खोथा बुंनो सानदों जे जोङो मोनैखौ बहाथो मोननो हानो नङा होमबा जोङो सोरबा माहाजोननि फिसाफोरासो नांगौ होनब्लानो मोनगोन नाथाय जों बायदि गोरिबनि फिसा जाय हाजिरा खामला मावनायनि फिसा बिसोरो बहा नांगौ होनब्लानो मोनलाबायनो एसे जानायखिनिखौ जगार खालामना होनो हायो बहा नांगौ होनबानो होब्रबनो हानो स' बिनिखायनो बिमा बिफानि खस्थ'खौबो बुजिनांगौ आरोना गोदान बोसोराव बयबो गोदान गाननो लुबैयो नंगौ नाथाय होनो हायाब्ला बनिफ्राय होनो बिनानै नोंबो मोनाबा नोंबो दुखु मोनगोन नाथाय होनो हायाबा बिमा बिफायाबो दुखु मोनगोन बेनिखायनो होनो हायैखौ जरबजस्ति खालामनो नाङा मिथिगौ ना एसे बुजिनो नाजा जि मोजां नुगोन नोंखौ फुराना जोंबो मोजां नुगोन बेनिखायनो जि एसे दङ बेजोंनो खुसियाव थानांगौ।